लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ दिनैनि बे गोदान मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय गासैखौबो बरायनो थालायबाय। लोगोफोर दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव बर'नि मोनसे गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअनि सायाव सुंद' आपडेट लानानै फैलायबाय। बे मिउजिक भिडिअआ मा आरो सोर सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन आरो बबे चेनेलाव नुनो मोनगोन बेफोरनि बागै आबुङै मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। लोगोफोर बे साननैसोनि गेजेरावनो एबि प्रडाक्शन बेनारनिफ्राय बोहैलांबाय सना मुंनि मोनसे गोदान अफिसियेल मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ लोगोफोर आरो बे मिउजिक भिडिअआवनो फाव खालामनायखौ नुनो मोनगोन सुराजित देउरी लोगोसे मनालिसा हाज'वारी बिथांमोनखौ। मेथाइखौ रोजाबदों रिंखां खेरखातारि लोगोसे सुदेमसा सोरगियारि बिथांमोना आरो बिथांमोननि बे फैनो गोनां मिउजिक भिडिअनिनो डाइरेक्शनखौ खालामदों सं बसुमतारी बिथाङा। लोगोफोर बिथांमोना बे गोदानै फैनो गोनां बोहैलांबाय सना अफिसियेल मिउजिक भिडिअखौ बे सेप्तेम्बर दानावनो रिलिज खालामगोन होननानै बुंखादोंमोन। दा बिनिखायनो जानांगौ बे गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअखौ जोङो साननैसोनि गेजेरावनो नुनो मोनसिगोन लोगोफोर। दा नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ सोर सोर दानिफ्रायनो नायनो थाखाय एक्साइटेड जाखो कमेन्ट खालामोब्लानो जाबाय। लोगोफोर बिदिब्ला दासिमनि सर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोननो थाखाय चेनेलाव गोदानै नायदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।